नोंथाङा मिथिगौना आमलाइ जायोब्ला मा मुलाम्फा जायो? फै जों दानिया मिथिना लानि। आमलाया जोंनि देहानि थाखाय मुलाम्फा गोनां। आमलाया मोननै रोखोमनि थायो, मोनसेया फिसा आरो मोनसेया गेदेर। नाथाय बेनि मादाव आमलाइ फिसा फिथाइया मोनसे जोबोद गुन गोनां फिथाइ। आमलायाव गोबां प्रटिन थायो। आमलायाव भिटामिन सी, भिटामिन ए बी कमप्लेक्सन, पटासियाम, केलसियाम, मेग्नेसियाम, आयरन, कार्बनहाइड्रेट आरो फाइबार थायो। आयुर्वेदायाव बिखौ अमृतजों समान गुन दोननाय जायो। आमलाया मोदोम आरो खानाइनि थाखायबो जोबोद मुलाम्फा गोनां जायो। बेनिखायनोथ' हाथाय बाजाराव गोबां आमलाइजों बानायनाय मुवा बेसाद फाननायखौ जों नुनो मोनो। नाथाय नोंथाङा देहानि थाखाय मा मुलाम्फा जायो बेखौ मोनथिजोबा जानो हागौ। आमलाया देहानि इमिउनिटिखौ बारायो आरो लोगोसेनो देहायाव जानाय गोबां बेरामफोरखौबो खम खालामो। आमलाया मोदोम फिसा खालामनायावबो मदद खालामो आरो लोगोसे उदै सिंनि मैला जमा जाना थानायफोरखौबो सुस्रायो। डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय बियो मोनसे अमृत। आमलाया क्रमियाम इनसुलिन हार्मोनखौ गोरा खालामनानै ब्लाड सुगारखौ दबथायो। नोंथाङा जुदि डायबेटिस दं अब्ला आमलाइनि जुइसआव बेरेमोदै गलायनानै लोङोब्ला मोजां जागोन। केन्सार बेरामावबो आमलाया मदद खालामो। आमलायाव एन्टिअक्सिडेन्ट थायो आरो एन्टि केन्सारबो थायो। रिसार्चगिरिफोरनि बादिब्ला केन्सारनि जौगाथायखौबो बाङाइ खालामो। हाइ प्रेसारखौ खमायनायावबो मदद खालामो आमलाया। मेगननि बेरामावबो जोबोद मोजां। मेगननि नुथाय गोहोखौबो बारायो। आमलाइखौ जायोब्ला जोंनि देहानि इमिउनिटियाबो बारायो आरो जानो गोनां बेरामफोरनिफ्रायबो गोजानाव लाखियो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।